Hi guys, good morning. What's up? Welcome back to another new vlog. Asa kalam nोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ. Guys, दायो morningनि 7:30 जाबाय and आं दायो एसे ओरैनो बेरायनो फैदों आरोना. ओमफ्राय नोंथांमोननो आं दिनै जोबोद मोनसे इन्टारेस्टिं vlog लानानै फैदों. आसा खालामो नोंथांमोना जोबोद नायलांगोन. So guys, दिनै आं बे vlogनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो नागिरदों जे आङो दिनै लाइफआव आंनि first time नङा बियो second time. आं second time बाइक बायनो नागिरदों माने सिगां आं जेब्ला फार्स्ट बायदोंमोन बियो आंना सेकेन्ड हेन्ड बाइकमोन ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव दायो आं दा फार्स्ट आं माने डिलारनिफ्राय डाइरेक्ट गोदान बाइक लानो नागिरदों माने स' नोंथांमोना नायलांबाय थादों आं दिनै मा बाइक लानो थांनो नागिरदों दा लोगोजों आंजों दा दसेनि उनाव थांगासिनो दङ बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं एक्सुवेलि दिनै मा बाइक लानो नागिरदों स' बिदिबा ब्लगखौ स्टार्ट खालामदोनि So guys, जों बिदिबा थांबाय थानि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना हायोबा सेटिं खालामालासिनो आंनो खोन्था नोंथांमोना आं मा बाइक लानो नागिरदों कमेन्टआव खोन्थाहर So guys, डिलार सफैबाय जों नैबेनो डिलाराव सफैबाय So guys, जोङो दायो डिलाराव जिरायनानै दंगासिनो दङ ओमफ्राय माखासे पेपार वर्कफोरा खामानिया सोलिगासिनो दङ बिदिनो मावगासिनो दङ जों जिरायनानै ओरैनो दसे टाइम पास खालामगासिनो आरो पेपार वर्कआ जाबाथाय जों लानानै थांथारसै माने एखेबारे ओमफ्राय आंबो नोंथांमोननो खोन्थानो एकदमबारे एक्साइटेड जागासिनो आरोना गारिया जाहैबाय बाजाज कम्पानिनि नोंथांमोना नायबानो जाबाय उनावहाय नुगोन दसेबावनो नोंथांमोना नुगोन 2000 years later यार एक घन्टा मानि जाबाय आरोना एक घन्टानि बारासो जाबाय पेपार वर्क खालामनायानो दाबो जायाखै इमान गोबाव खालामगासिनो दङ ओमफ्राय आङो नेनो बालायलांबाय माने ओमफ्राय नोंथांमोननो नै आं बाइकखौ देखायनोसै आंनि बाइकआनो So guys, गारिया बेनो नोंथांमोना बाजाज सिटी 125 एक्चुअली गाइस आंनि पार्सनेल चॉइस नङा आरोना ओमफ्राय एक गुलि दुइ सिगार होननाय बायदि जादों आरोना आंनोबो खामानि होगोन उइथ माने बाबानोबो खामानि होगोन माने बाबाया एक्चुअलि बिराद गोजान गोजान साइकेलखौनो सालायबाय थायो नालाय दासिमबो ओंखायनो आंनोबो जानाय बाबानोबो जानाय बायदिनो आं माने बाइकखौनो गाहाय एसे मिडल रेन्जआव नायबाय माने बाइकआ ओमफ्राय आं बेखौनो मोनबाय नालायथो बेखौनो बेस्ट चॉइस मोननाय ओमफ्राय दा बेखौनो लानो नागिरबाय माने आङो ओंखाम उखैबाय नामा नोंखौलाय हा ओंखाम उखैबाय बेसाराखौ गारि बायनायाव लाबोफादोंमोन आं ओंखाम उखैनानै टल गैला जाहैबाय जेबो जाहोखायाखै भाई साहब थोड़ा जल्दी करो ना थोड़ा जल्दी करो जल्दी हो जाएगा तो हम लोग को भी जल्दी जाने को मिलेगा क्योंकि हम लोग का तो रास्ता बहुत दूर है आप लोग को तो पता ही है So guys, बेनो ओमफ्राय दा पेपार वर्कआ जाजोब्बाथाय नैयाव खालामगासिनो दङ बियो जाजोब्बाथाय जोङो लानानै थांथारनोसै माने थाबनो A few moments later So guys, finally all paper work are done जों दायो थांसै आरोना गासिबो पेपार वर्कआ जाजोब्बाय ओमफ्राय फाइनालिसो गारि साबि मोनबाय आरोना गासिबो खामानिखौ नै बिथाङानो मावजोबदों थेंक इउ निगम भाई सालथाय तो जाम हा ঠিক আছে बाय So guys, दायो लास्ट फाइनाल स्टेप आरोना ओमफ्राय दायो माबा